एनडिएफबीनि गायसनगिरि रन्जन दैमारिनि सुंद' जिउ जारिमिन आरो बिनि मोनथिनो गोनां सान्थौ। गुबैयै बर'फोरनि राजखान्थियारि बिदिन्थिफ्रा गोरोबलायैनि बिजाउनावनो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव राजखान्थियारि हान्जा जेरै पिटिसि, एफ.ब आरो एफ.इउ जादोंमोन। गावजों गावनो दानलाय सुलाय आरो गोबां गावथारलायनाय आरो मोननै हान्जानि मानसिफ्रा न' बां फोरबो गाग्लोबनानै सावग्लुंलायदोंमोन आरो गाव गावनि गोहो बोलोखौ खिन्थादोंमोन। जाउनाव नाङा फाङा गोबां अनजिमानि दोहोन दौलतजों लोगोसे बर'फ्रा गावनि गोहो बोलोखौ बाहायदोंमोन। बेयो मोनसे बर'फोरनि जाथावै गोहो बोलोखौ गावजों गाव बाहायदोंमोन। जाउनाव असमियाफ्रा खुसिजों आखाइ खबदोंमोन। बे खाबुआवनो गहपुराव 500नि बारा बर'फोरखौ बुथारो। बे समाव आसामाव एजेपि मुंनि गरा असमियाफोरनि हारसिं सोरखार दङमोन। बेखौ मानगोनां प्रफुल्ल कुमार महन्तआ दैदेनदोंमोन। बिथांनि बर' बेरेखा हाबायानो बर'फोरखौ थेर-बेथेर खालामनो हमो। जायनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय बर' हारिया हाथियार लानानै संग्राम खालामनो गोनां जायो। फारसेथिं गावजों गावबो खौसेथि गैयै थासारि। पिटिसि, एफ.इउ आरो एफ.आरनि गेजेराव गावजों गाव गावस्रालायनाय, दानथार सिथार, दान्थे-बिदान्थे जेरैबो गोजोन थासारि गैया। फारसेथिं गावजों गावबो सुख गैया। गुबुन फारसेथिं आसाम पुलिस बेटेलियान आर्मिफोरनि हमग्लुंनाय, गोसोबानो बर'फोरखौ गावथारनाय, माइरं दैरंफ्राव बथल गोबाय लागायना दोनलांनाय, लोंग्रा दैखर दमखलफ्राव बिसो लुना गारबोनाय, उन्दै उन्दै गथ'फोरखौ सिन्थायनो गावथारना दैमा दंग दैखराव सोना गारबोनाय, न'नि थोरसि लथा थौ न' बां सिफायलांनाय, साइकेल टिभि मटर गारि देफायनाय, गय बिफां नारेंखल बिफां मानि दानफायलांनाय बुंथ्र' हायै दुखुनांथावना जाथाय। जानांगौ बेफोरनिफ्राय रैखाथि होनांगोनखौ नुहुरनानै बै समाव बर' सिकिउरिटि फर्स दानो गोनां जादोंमोन, जायखौ आथिखालाव NDFB होननानै जों मिथियो। 1983 मायथाइयाव बर'फोरनि गेजेराव नुजाथिनाय राजखान्थियारि बेले-बेजेखौ फोजोबस्रांनो थांखियैनो दरं जिल्लानि सेंग्राफ्रा खौसे जानानै यंग बड' नेशनेल एस'सिएशन YBNA दादोंमोन। YBNA नि गेजेरजोंनो राजखान्थि, समाजखान्थि, रांखान्थियारि बिथिंखौ रोखा आरो गुवारै सावरायनो बर'फोरनि राजखान्थि हान्जा दैदेनगिरिफोरनि गेजेराव माबोरै जांख्रिथाय लाबोनो हागोन बेफोरखौ थि खालामनो जुनै गांसे खौरां लाइसिबो फोसावदोंमोन। नाथाय जेरैबो फेलें जादोंमोन। बर'नि राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ खौसेयाव लाबोनो हाया। बेनि उनाव बे यंग बड' नेशनेल एस'सिएशननि बिखायावनो बड' सिकिउरिटि फर्स BSFआ जोनोम जायो। बेखौ दैदेनदोंमोन मुस्रि रन्जन दैमारिया। लाखोमानाय मुङा थामहिनबा पेन नेमआ DR नाब्ला, दैमारि रनसायग्रा नाब्ला। 1960 मायथाइनि 21 फेब्रुवारि सानखालि दरं जिल्लानि अदलाबारियाव जोनोम मोननाय मुस्रि रन्जन दैमारिया फरायसा जिउखौ अदला गुदि फरायसालियाव जुरिजेननानै 1978 मायथाइयाव बोरिगामि गोजौ फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिनि जोबथा आनजादखौ नैथि डिभिजनाव उथ्रिनानै बे मायथाइयावनो शिलंनि सेन्ट एन्थनी कलेजाव फरायहैयो। बे कलेजनिफ्रायनो 1983 मायथाइयाव राजखान्थि बिगियान थामहिनबा पलिटिकेल साइन्सआव अनार्स लानानै BA खौ पास खालामो आरो 1985 मायथाइयाव नर्थ इस्ट सिल इउनिभार्सिटिनिफ्राय MA खौ उथ्रियो। मख'नो गोनां खोथा दि BA फरायबाय थानाय समावनो रुंसारि उपेन्द्र नाथ ब्रह्म आरो मुस्रि प्रेमसिं ब्रह्म दैदेननायाव 1980 मायथाइयाव दाजानाय बड' नेशनेल फ्रन्ट बड'आव सोद्रोमा जादोंमोन। 1981 मायथाइयाव गावनि थैजों मुं लिरथि ब्लाड बन्ड सिगनेचार होनानै मुस्रि रन्जन दैमारिया। नाथाय 1982 मायथाइयावनो बै BNFआ खावनै बाहागोआव गावस्रायो। गुबुन खावसेया गावसोरखौ बड' लिबारेशन आर्मी BLA होननानै सिनायथि होयो। दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि BLF आरो BLA बे मोननैबो रिभलुसनारि आन्डारग्राउन्ड अर्गेनाइजेशनआ जेबो खामानि मावफुंनो हायालासिनो सिरियै
हारसिंनो गोमोरलांफिनो। 1987 मायथाइनि 10 जुन खालि दरं जिल्लानि अदालगुरिनिफ्राय BSFनि गिबि हानजाया म्यानमारसिम फार्स्ट बेस ग्रुप बा आगान सुरलाङै गेरिला ट्रेनिं लानो। गिबि बे हानजाया NACNनि मानवाराव थानाय हेडक्वार्टाराव ट्रेनिं लाखांनानै गिदिंबोफिनो। बिदिनो सेथि, नैथि, थामथि, ब्रैथि, बाथि आरो द'थि हानजाया 1992 मायथाइयाव म्यानमारनिफ्राय गिदिंबोखांनानैनो गौथुमारि बिथिंखौ गोख्रों खालामनो जुनै दरं जिल्लायाव बर'फोरखौ बुजाय आजाय खालामनो नाजायो BSFनि मावथि हानजाफ्रा। अब्ला समाव क'क्राझार आरो दरं जिल्लायाव जोंब्लावफुनाय अर, रावबो रावनिबो बाथ्रा खोनासंनो सम आरो बोथोर गैया। बे गोरोन्थि बुजिलायनायनि जाउनावनो एबसु आरो एबसुआरआ एना एनियावनो गावजों गाव दावहा फोसावो BSFआ अपारेशन ख्रां होनाय जादोंमोन। खौरां बिलाइयाव फोसावनाय बादिब्ला दरं जिल्लायाव एबसुखौ गोख्रों साजा होनाय जादोंमोन, जायनि जाउनाव एबसुनि गोबां दैदेनगिरिफ्रा जिउ बावनो गोनां जादोंमोन। नाथाय बेफोर जेंनाखौ मोननै हानजानि गेजेराव सानलाय हलाय समाधान खालामनो हायैआनो बेनि फिथायमोन। बेफोरबादि जाथाया बेखौसो फोरमान होयो दि गावजों गावनि गेजेराव सोमजिनाय जायखिजाया जाथायखौ जों गोजोनै बुजायलायनायनि गेजेरजों फोरमायलायनो सोलोङाखै। बै समावबो जोंनि दैदेनगिरिफ्रा रायलाय बुजिलायनि सोलाय बुलाय सोलायजोंसो जोंनि गोहो आरो समखौ थांगार होदोंमोन आरो बिदि गावजों गाव जोंनि हारिया माबादि हालोदाव सहैनो हागौ बेखौ जोंनि साफ्रोमबो दहमैनो बिजिरलायनानै नायनानै खामानि मावलांनो नाजानायासो जोंनि आरो जोंनि इयुन आथालफोरनि जुनै गाहाम आरो गोग्गो फिथाइ जागोन। दानिया फैदो BSF थामहिनबा बड' सिकिउरिटि फर्सआ मानो NDFB मुं लाफिननो गोनां जाखो। गोबां साननाय हनायनि उनाव बड' सिकिउरिटि फर्सखौ NDFB थामहिनबा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड मुंजों लाफानानै भारतीय रौनियाजों नांनानै सभारेन स्टेट थामहिनबा बर'लेण्डखौ उदांस्रि लाबोनायनि सिमां सुजुयो। NDFBआ गावसोरनि आफादनि नोजोर आरो थांखिफोरखौ गावसोरनि संबिजिराव रोखा-रोखायै लिरदों। ओरै 1. Liberate the Bodoland with armed struggle for distinct identity and civilization of the Bodos. 2. Transform a democratic socialistic to promote liberty, equality and fraternity. 3. Free the Bodo nation from socio-political and economic exploitation, oppression, suppression and colonialism. 4. Struggle for national liberation of Indo-Burma region in alliance with other revolutionary organizations of the oppressed Aboriginal nationalists of the region. मख'नो गोनां खोथा दि NDFBखौ जौगाहोनाय फेहेरनाय खामानियाव मुस्रि गोविन्द बसुमतारी BA लाखोमानाय मुङा जाबाय सोमखोर, मुस्रि हेक्टर मुसाहारि BSc लाखोमानाय मुङा जाबाय हेंथासा, मुस्रि नीलेश्वर बसुमतारी BA लाखोमानाय मुङा जाबाय जाब्दामोनाबो गाव गावनि जिउखौ बर' हारिनि जौगानाय आरो रैखाथिनि जुनै बाउसोमदोंमोन, जायनि थाखाय बिसोरनि मुङा बर' हारिनि जारिमिनाव सनानि हांखोजों लिरजासिगोन। NDFBआ मानो मोनब्रै बाहागोआव गावस्रानो गोनां जाखो? बेनि गुदियावनो दङ गावजों गाव गावनि बिथांखिफोरखौ लानानै गाव गावनि मुलाम्फा आरो इयुन राजखान्थियारि बिथिंफोरखौ नाहरनानै गुबै थासारियाव फैनानै माबोरै NDFBनि गोलाव समनि जांख्रिखांनायनि फिथाइखौ भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव सावरायनानै समाधान खालामनो हायो आरो गुबुन फारसेथिं रौनियाफोरनि सानफ्रोमबो गाग्लोबनाया गोसोबादि गावथार जानायखौ नुनानै समखिखांनाय आरो आफादनि गोहो बोलोआ रुइलांनाय, गुबुन फारसेथिं भारतबादि एबा गेदेर गणतन्त्र हादोरनि रौनियाफोरजों जुजिनाय। मानोना सभारेन स्टेट बर'लेण्डखौ मोननांगौआ एसेल' गिदिर बाथ्रा नङा, जाउनाव बियो
भारत संबिजिरनि बेरेखा दाबिमोन। जाउनाव दाबि दावाफोरखौ सानफिननो थिननाय आरो उदां बर'लेण्डनि सोलाय आलादा हादोरनि खोथाखौ सानफिनना खर' गंग्लायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियाव सरजाबफानानै आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायाव हाबसोना लानानै एबसुनि डिभाइड आसाम 50-50 न' बड'लेण्ड न' रेसखौ लानानै जथायै हांगामा खालामनो नाजानाय। सोरबाया हाग्रामाजों, सोरबाया एबसुजों, सोरबाया गावनि आफादनि खान्थिफोरखौ लानानै रायजो दाबिनाय आरो सरकारजों सावरायनायाबो बिनिनो नेरसोन। जायनि जाउनाव गोबां बेले बेजेजों बोनस्रोद जानानै आन्दाय होजानानै आन्दो फैसालियाव जोख्लोब जानानै सानैसो एनडिएफबिनि थुनज्लायनायाव जायनि जाउनाव गोबां बेले बेजेजों बोनस्रोद जानानै आन्दाय होजानानै आन्दो फैसालियाव जोख्लोब जानानै सानै साथामसो एनडिएफबिनि थुनज्लायनायाव एनडिएफफ्रा उदां बर'लेण्डनि जायगायाव बिटिसि ओनसोलनि बिटिएडिखौनो सोलो बाहायजानानै खालि हाग्रामा महिलारिनि बिटिसिनि गादिखौ सिफायनो थाखायल' रादायाव सहि होनो गोनां जादोंमोन। जायनि जाहोनाव गावसोरनि थांखियाव गसंनानै थानो आरो खौसेथि गैयैयाव दिनै एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा राजखान्थियारि मोजां गुन गैयैयाव दिनै रादाय जासेयावबो राहा गोथे जानानै जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जादों। बे रादायजोंनो रन्जन दैमारि इयुन जिउनि सिमां आरो सानस्रिफ्रा सेवहांगार जादों। थारैनो एनडिएफफोरखौ जोबथेसालियाव दोनबाय थानायनि ओंथियानो जादों एनडिएफबिनि इयुन राजखान्थियारि केरियारखौ सेवहांगार खालामनाय आरो बिसोरनि मावबोनाय गोथां जारिमिनखौ गाखोमोरनाय आरो बिसोरखौ बर'नि जारिमिननि जानगाराव दोननायानो बेनि सिनायथि। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।